हिंके बाहाय तुंबाय आखो बुकुक सं नरक जतन काहाम गरुंग तंगना हिनै तामनि हिंके हिंकाय जों जतन सायमान लायका हायादिबा जे चिनि बुबाग्रा निलगि चिनि सार जे एमले रनजित देबबर्मा चिनि सार अनिमेश देबबर्मा सं बरक जत्त थांलायनाय जेटा कायसा तिप्रा सारकनि जेटा मानथाय जेटा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बे बरक कक साबलायनानै एबा कक लम खालायनानै बागै बरक दिल्लीआव थांजाक अब जों जत्ता आपडेट खानाय माका लाइ थांनाय साला हायादिबा अब दामका चिनि से सार जे एमले रनजित देबबर्मा तिप्रा हास्ते व मिया 20 फेब्रुवारी व फाइका इनका फाइमानि मियागलो तामो कक तुबि फाइका ति लुकुरुकनो बो तामो कक गसारखा ति बरक आजागा जे थांमानि बमहाय तामनि बागै थांलायका इनका आमाहाय नरंनि बो बाक्सा सायमाना मुसुंजागै दंगो इनका आमानि बागै तिनि किजिसा आपडेट चिकनसा आपडेट तुइ हेमानि इनका अ भिडियो प्लेन पाइथक जरा नाय तंनि हिंका नरक सायमाननाय इनका फाइदि अ भिडियो जेंनाय सिनाय हिंगे मारे किजिक सं नरक नि बागै जे आपडेट तुइ हेमानि इनका अबनो जे चिनि सार फाइका जे तिनि चिनि सार एमएलए रनजित देबबर्मा बो फाइका फाइमानि यागलो बनो गोबां मा मीडिया स्रांखति न्यूज रकनो तुइ गोबां मा आमाहाय न्यूज चैनल बनो गोबां मा आबाहाय चैनल नि बिसिंति बनो इंटरव्यू नाजाक मानि ओंकाय नरक आबो नुगिया खुन हिंगाखाय आं डेसक्रिप्शन रिनाय बागै चाइटकनाय हिंगाय सार आरो स्राय स्राय साका जाना बनो सुंका जे नरकनि आरो नि जे डिमान्ड बबाहाय तंनाय ओंकाय चिनि सार साका जे डिमान्ड हिंके तो अबनो जेटा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माने संविधानी बिसिंग समाधान संविधानी बिसिंग समाधान माने कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बनो हिनो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन गा आरो ताम ताम आजागाव जदि इंगि थांका ताम ताम तंनाय गा आबनो तै चिनि सार स्राय स्राय साका आजागाव नुमिकनि पावर इंगि मानो एडुकेशनल नि पावर दंगि मानो लैंड नि पावर दंगि मानो तै पॉलिटिकली पावर दंगि मानो हिनि चिनि सार स्राय स्राय साका गते आजागा संजाक मानि जे साका नरक आजागा जे थांका गोबां मा बरं ताबो न यासि सुरलायो जे नरक ताबो बीजेपी बाय एलायंस ना फाजिंगो नै छापुरु के चिनि आबो बबाहाय बुसुगरते कुबुई बीजेपी बायदा कुनु एलायंस ना फाजिंग नरक ताबो थांगै दं नै संजाक पुरुं के चिनि सार स्राय स्राय साका चिनि बबाग्रा नि कक अमनो कायसा जे आगिबो नो कम्प्रोमाइज ताबो नो कम्प्रोमाइज नै चिनि सार जे रनजित देबबर्मा सामानि ओंके ते कायसा अंका अबाहाय बरो कायसा एग्रीमेंट अंनाय ओंके बबाहाय एग्रीमेंट अंनाय हिनि बो साका जेटा जे समाधान आ समाधान जमुनो जदि अंगै थांका गाय बरक एग्रीमेंट अंनाय ओंके एग्रीमेंट तो अंग सिनाय न हिनि चिनि सार खांफांना साव जे चिनि बबाग्रा ताबुक तिप्रा हास्ते फायनाय बसकां सालनि सालताम गाकायनो बो फायना हिनि चिनि सार साका फाइमानि यागलो गाकाय जे तिप्रा मथानि जे लीडर दंगो 18 जना जेते ईएम नि बिसिंगो जे बरक ककलाम चाबलायनाय हिनि साव ते आबनो कारिबो गोबां मा बुंनो आजागा जेटा संस्था दंगो आ संस्था रबै बरक कक सालायमानि यागलो बरनि कक मामानि यागलो से बरक एग्रीमेंट नाय हिनि चिनि सारनजित देबबर्मा सामानि तिनि ताखर बुखरक नरक सायमान kana तिनि किसा आपडेट ओंखाय जों बुसकां सालो चिनि जे सार साव कायसा कक काहामले कक तमा काहामले खानाय मानसिनाय चिनि तिप्रा सरंनि बागै काहामले उननानै फाचिंगो नै स्राय स्राय सामानि इनका आबानि कगिया खाजाने मारे किजिं सं आबो चिनि सार जे एमएलए रनजित देबबर्मा सामानि ककसे आबनो नन किसा आपडेट रिरि मानि इनका तामनि हिंके नरक गोबां मनो सायमाना मुसुं जागै तंमानि बागै अजे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तै नरक किसा आपडेट रिरि मानि इनका गाइस जों बुसकां सला हायना हायते किसा आपडेट कटरमा आबो जों खानाय मानानो आबो चिनि बवाग्रानि फाइमानि बिसिंथै जों सायमान लायनाय इनका आबोनि बागै नक ताम खानाय अजे कक वर्कनि टेक एन्ड एंटरटेनमेंट YouTube चैनल नो सब्सक्राइब खालायतोंदि इनका हायना हायनो बाय नेक्स्ट भिडियो मालाय फैनाय जतनना हामबाय तिप्रा सायक लथुन बवाग्रा लथुन चिन तिप्रा सदफानि सानमुं दाक्तिनो मानथुन हामबाय।